खुलुमबाय सनाफोर दिनै गोदान मोनसे भिडिअ बयखौबो बेलासिनिफ्रायसो बरायहरनाय थालायबाय सनाफोर दा टाइमा सारिथा जाबाय सनाफोर मोनसे जायगायाव थांनो ओंखारदोंलाय नायलांबाय थादो आं खोन्थाखायोबा मा भिडिअ नायनो आरोना सनाफोर ओंखायनो फारि फारि नायलांदो दिनैनि भिडिअनि गेजेरजों मा मा देखायलांनो हायो देखायलांसै फुंनिफ्राय भिडिअखौ बानायासै आङो दासो बानायबाय बेलासि दुगैस्रां लोबस्रां लाखांबाय ओंखारलायबाय जों बिमा फिसा साथामजों बहा थांनो नागिरदों नायलांबाय थादो सनाफोर आरो आं गिबियावनो बुंगोरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानबा आंनि भिडिअसफोरखौ नायनानै मोजां मोनोबा अननानै साबसक्राइब खालामनानै बेल आइकनखौ क्लिक खालाम जाहाथे आं गोदान भिडिअ आगारोबानो नोंथांमोननियाव नटिफिकेसन थांनाय बायदि थुलायलांबाय थादो सनाफोर टिभि नायदों दावरावथार थ' ओंखारनोसै गरमथार बोथोरा बिरादनो दिनै सान्दुं दुंलायबाय नालाय हबस्राव लोमफुजोबफिनबाय नै दासो दोनखांदों नङाबा एसे गोदै गोबाब लाफैबाय नै सनाफोर फैलायबाय नै जों शनि मन्दिराव दिनै शनिबार नालाय सनाफोर फुजा होनानै लाखांजोबखाबाय नै हरि बाबा शिबनि शनि महाराज ओरैजाय मा कालि दङ होनानै लाखांजोबखाबाय आरो मा कालि आङो एबार प्रसाद हानोसै दाबो मानसि बारा फैथ'वाखै गेलेगासिनो दं मानैया प्रसाद हाखांनानै दसे जिरायनानै दं सनाफोरनो मानसिफोर बारा फैथ'वाखै फुटबल खेलाबो दं नालाय दिनै ओंखायनो बारा मानसि जानाय नङा दां प्रसाद हाखांबाय माखासे हाजोब्बायानो दा फैबावबा हाबावनोसै सनाफोर न'आव सफैफिनबाय जों मन्दिरनिफ्राय ओमफ्राय ओंखाम संनो जुरिनोसै फिसाजोखौ आलु लेमहोबाय आं माबा दरसेल' लेमनानै दोनलाबायबाय नै गोदाव सोरावनो नेक्स्ट मर्निं जालायबाय सनाफोर जि खोलो खोलो नै बेरेफुंजानि बार बारगासिनो दं गोजोन मैयाथ' सनिबाराव बिराद गरममोन ना ओमफ्राय नै दिनै रबिबार फुं सनाफोर ओरैबायदि गुसु बार बारदों आरामनो बारगासिनो दं नै 5:30 जाबाय दा टाइमा न'थ' सुदोंमोन आङो नै सुखांबाय एबार दुगैनायनि बारि दुगैनोसै फिसा सानैया सिखाराखै दाबो अखा हागोनदां बबेथिंबो हाबायानो दां सोमथाबजोब्बाय जा गोजोन बार बारखादों आं दुगैना लांसै दे सनाफोर थाबनो असेन अखा हालायबाय नै ओरै फारसेथिं जि गिसि लामदों ओरै फारसेथिं गोरान लामदोंमोन ओरै फारसेथिं एसे गोरान रानसोलाय रानदोंमोन नै सिगाबफिनसैलाय अखा हालायबाय थांसै एसे गरमबो दुगैस्रां लोबस्रां लाखांबाय खामानिफ्राबो जोबजोब्बाय एबार जानायनि बारि उदैयाव सोहरनायनि बारि फैलायबाय आरोना ओमफ्राय जोंना मेमे फिसायाबो सिखारबाय आंनि मेमे फिसायाबो सिखारबाय बिब' बिनानाव मैया मोनायाव नै मालाय माबा फोथा फोथि फुननानै गेलेदोंमोन ओंखाम सुवाखै दाबो उन्दुनो थोआखै नोंखौ होमबालाय माथो सिखारगोन नोङो गुसुनो उन्दुनानै थाबानो जायोमोन ना अखायाबो थाइफ्रिबायल' हायासै ओमफ्राय बोथोरा बिराद मोजां जानानै दङ ना दे रायज्लायहरदो दे हाय होनदो दे गुड मर्निं लाय दे गुड मर्निं हेल' होनदो दे आं सिखारबाय होनदो
फुंनि ब्रेकफास्टआ सनाफोरनाय मखना एसे मुरि ओमफ्रायो खुरखुरि ओमफ्राय गाइखेर साहा ओमफ्राय नै फिसाजोना बिस्कुट केटेब केटेब जागासिनो मर्निं ब्रेकफास्ट सना हाबसिनलायबाय नै अखाया फ्रि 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 फ्रिनो थाइफ्रिगासिनो मखना जाबावलायबाय जोंना मिमि सना गाजिया गोथाव जादो दे जादो जायो बे ना गेदेरा जाया गोथाव जादो